बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि मोनद' बेसादफोरा GI टेग मोननो थांगासिनो दं। गमामायैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। दिनैनि समाव मोनद' GI टेग दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव बेयो मोनसे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। बर'नि सिजौ, सबायजों साम' ओंख्रि, थुंग्रि, उवाल गाहेन, गाम्बारि खामफ्लाय आरो माइब्राया GI टेग जागोन। GI टेगनि थाखाय नायबिजिरनाय हाबाफारि आबुं। दा जोङो फरेननिफ्राय मानसि फैयोब्ला बेखौ जानांगौब्ला बेखौ जों कुनु सिस्टेमेटिक गैयाबाथ' बिसोर जानाय नङा। जानाय नङा। दा GI टेग नांगौबा बेयाव बेसेबां मा दङ जानो हागोन हाया होमब्लाना मिथिगोन। जे नोंथांमोना जे बे बिफांखौ माबायदि दानो आरो दाननानै एम्फौ जायोबानो बेयाव कालार फोनो मोना, जों कालार फोना। दा बेखौ माबायदि दोनो। बर'फोरा बाथौइज्म लिरनो हायो। 2027आव सुबुं सानखोआव बाथौइज्मखौ थिसननाय जागोन। फंसे रावजों बुंनो थाङोब्ला जोङो बाथौइज्म लिरनो हायो। हायो। गोदोनिफ्रायनो हायो, खिन्थु जोङो सोरनिबा बुंनायाव बाथौ लिरनो मोना, हिन्दु लिरनांगोन। बेयावनो जोंनि कलम बे पपुलेसन जिथु रिलिजियास कलमाव जोंनि इजिम माबाया कलमाव फैखायैखाय मानसिफ्रा बाहायाखै। बयखौबो बाथौइज्म लिरनायाव मदद खालामनो खावलायदों। जोङो सारा बर' हारिखौनो जोङो साबायखर होनांगोन। मानो होनब्ला बे सोरबा सासे सानैनि नाजानायजों जायाखै। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिजों बर' बिफाननि गाहाय सुजुगिरि किंकन मुसाहारिजों जर'खा मोगामोगि।